दिनै हाग्रामा सारखौ बुथारनो प्लेनिं खालामनाया खेबनै जाबाय। थांनाय एमपि इलेक्शननि सिगांबो हाग्रामा सारखौ बेंफैदों। हाग्रामा सारनि उसामाथिनि मोनसे मैगं थिलि आबाद मावग्रा मैगं थिलियाव फैनानै सारखौ बेंफैदों। बाहायबो सारखौ एटेक खालामनो नागिरदोंमोन। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारो बिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय माखासे भिडिअसफोरखौ आरोबाव लानानै फैबावबाय। स' रायजोफोर जों बयबो मिथिगौ जोंनि बिटिआरआवहाय एसटिनि दावरावआ जागासिनो दङ। बारानिफ्राय बारासो जाबोगासिनो दङ। दा नै दिनैनि समावहाय सिसिट'वानि आफादगिरि आदित्य खाख्लारि सारजोंहाय सावरायलायनायनि ग्रुप अफ मिनिस्टारनि गेजेरावहाय सावरायलायनाय माखासे बाथ्रा होनानै दोनदों। दा जुदि बेयावहाय बाथ्राया गोरोबज्लायाब्ला अब्ला बर' हारिया मा जामारगोन बेखौहाय बयबो हयथ' सानदों। हयथ' थाखानि गाद्दायावहाय उन्दुनानै थानाय क'क्राझार नोगोरनि जायफ्रा बर'फोर बिसोरो सानाखै बिदिखौहाय। नाथाय जायफ्रा गामियारियावहाय मावनानै जाग्रा सिरु सिथाय मावनानै जानांगौ आरो फिसा फिसौफ्राबो इयुननि थाखाय बे जायगायावनो थांनानै थानांगौ, नैबेसोर बायदि सुबुङा सानदों। नोंथांमोना मैयानि समाव नुदों नैबे आइजोफोरखौना क'क्राझार बिपिएफ पार्टिनि आइजोफोर होननानै जोङो मिथिनो मोनखादों आरो गावसोरनो खोन्थानानै लाखादों। नाथाय बे हिनजावफोरनि खर'आव मा दङ बेखौथ' आं मिथिला रायजोफोर। खमसे खम बिसोरो मोनथिनांगौ दे एसटिनि बाथ्राखौहाय बिसोरो साननो रोंनांगौ। माबा गावनि हारिनि फरायसाफोरखौसो केस होनायनि बाथ्रा बुंदों। हयथ' नै दिनैनि बाथ्रा सावरायज्लायनाया जायाला, हयथ' बे बुफाय बुसिल' नङा, नङाब्ला जोंनि बर' हारिनि धोन सम्पथियानो हयथ' माबा मोनसे जाहोननि थाखाय जोबस्रांलांजोबनोसो हागौ नामा होननानै आं सानो रायजोफोर। आरो आं सिदा बुंखायो, जुदि दिनैनि सावरायलायनाया बे ग्रुप अफ मिनिस्टारनि सावरायज्लायनाय आदित्य खाख्लारि सिसिट'वानि सावरायलायनाया जुदि जाफुंमाराब्ला अब्ला जोङो हाग्रामा महिलारिनि जे रायजो सालायनाय बेखौहाय जों हाग्रामा महिलारिखौहाय रायजो सालायनायनिफ्राय सिफायनांगोन। हाग्रामा महिलारिखौहाय बिटिसि आवनो दोननो हानाय नङा, नङाब्ला जों बर' हारिया जोबस्रांबाय। जेसेबां बर' फरायसाफोर दङ बिसोरो थाथ'नो नाङा, जेसेबां समसिमहालागै हाग्रामाया एनअसि हरनायखौ बोखांनानै लाया। नोंथांमोना ससे खोनासं हाग्रामा महिलारिया मा बुंदों। ইতিমধ্যে আপোনাক কৈ আছে যে এনঅচি দিয়া বুলি কৈ আছে তেখেতসকলে। এনঅচি আমাৰ 2016 চনতো দিয়া। আমি কি দিছে কোচ ৰাজবংশী আৰু আদিবাসীসকলক জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ কোনো অবজেকশ্যন নাই। এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলটো একো হ'ব নালাগে। এইটোতো 2016 কথা। बेसेबां थगायजेननाय 2016 मायथाइयावहाय एनअसि हरनाया नंमारगौआनो, नाथाय बिथाङा बेयावहाय थाखानाय एक्जिस्टिं एसटिआ खहा जायाजासे बेखौहाय मावनो हागोन होननानै बुंदों। मोनसे लिरनाय गैया, थाखानाय एसटि होननायनि सोदोबानो गैया बेयावहाय। नोंथांमोनाथ' हयथ' फरायनानै नायखाबाय। आरो जोबनायावहाय मा होबावदों बेवहाय मा होनना बुङो, एसटि होग्राफोरनि सायाव एक्जिस्टिं एसटि होग्राफोरनि थाखाय जेबो अबजेक्शन गैया होननानै लिरनाय दंबावो। अब्ला हाग्रामा महिलारिया फैसानि थाखायनो बे लाइजामखौ फानदों नामा? बे एनअसिखौ फानदों नामा हाग्रामा महिलारिया? दिनैहाय गावनि हारिनि फरायसाफोरखौनो केस होनाय जों नुनो मोनदों। केसखौहाय उथायना लायागौमानि बर' फरायसाफ्रा सोमावसारनांगोन आरो एसटिखौहाय जुदि एनअसिखौहाय बोखांनानै लाफिना अब्लासिमहालागै जोंनि बर' फरायसा इउनिभारसिटियाव फरायनाय, हाई स्कुलाव फरायनाय, एमइ स्कुलाव फरायनाय आरो जेसेबांनाखि रायजो राजा नोंथांमोन दं गासैबो सापर्ट जानांगोन। नांगौ जायोब्ला हाग्रामाखौहाय बिटिआरनिफ्रायनो आउट अफ बिटिआर खालाम। बेथ' आंनि साननायसो रायजो। नाथाय
जों गावनि जाथिखौहाय सासे CMनि थाखाय खोमानानै लानो हाया। फर लाइक एग्जाम्पल नोंथांमोना ससियेल मिडिया देख देख नुगासिनो दङ मेगनजों पाकिस्तानाबो दिनैहाय गावनि मिनिस्टारखौनो होसोगासिनो दङ। नेपालाबो गावसिनि मिनिस्टारखौनो होसोनानैहाय दिनै समायना रमायना संसारखौहाय बानायफिनबाय। बांलादेशआबो दिनैहाय गावसिनि मिनिस्टारफोरखौहाय जेलाव दोननानैहाय समायना रमायना बेसेबांबा गाव गावबागाव बानायनानै लाफिनजोब्बाय। जेसेबांखि गिदिर न'आनो जा सरकारा मोजां फैयोब्ला बे न'आ निस्सय साबसिन जाफिनो। बेखायनो जों जोलैनि हांगार लिडार्सखौहाय माब्लाबाबो दोननो नाङा। नांगौला बिसोरखौ बोख्लाय आरो बिसोरखौहाय बिबाननिफ्राय एंगारागौमानि बिसोरखौहाय सास्ति हो। आरो फारसेथिं आं बुंगोन कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारी, रिन्जय बर', प्रहलाद ब्रह्म बिसोरखौहाय नोंसोरो मा डिसिसन लादों बे नोंसोरनि सायावसै। नाथाय आं सिदा बुङो बिक्रम दैमारी, कास्टम बसुमतारी बिसोरखौहाय बर' फरायसा आफादा गोख्रों नोजोर हो। आरो नैबे आइजोफोर जाय हिनजावफ्रा दिनैनि समावहाय नोंसोरखौ केस होनो नागिरदों, दिनै बिसोरो बर' जाथिजोंहाय गेलेनो नागिरदों, बर' हारिजोंसो गेलेनो नागिरदों। गुबुन हारिखौहाय बोजबनानै नोंसोर नुदोंना एसेम्बलि हाउसआवहाय हाग्रामा महिलारिया सोरनि आर'नाइ गानदों? नुदों दा रायजो राजा नोंथांमोन? बर' हारिखौ बिसोरो उनाव दोनदों। मानोना बिसोरो गावसोर गाद्दिनि सायाव जिरायनानै थाखा फैसानि सायावहाय जिरायनानैहाय बिसोरो गुबुन हारिखौहाय जाथिनि थाखाय साननो रोङै जादों। दा बिसोरबायदि आइजोआनो गोदोनि समावबो गाव गावनि फिसाफोरखौ धंस खालामनानै लादों। फर लाइक एग्जाम्पल बिर दैमालुखौबो गावनि बिमा असियानो सिहा लुथेनानैहाय बुथारदों। थिग बेबायदि आइजो बिसोरो मोनथिबायना। दा बिनि फिसा फिसौफ्रानो फिउचारनि थाखाय हयथ' साननो गोनां जादों। आरो नङाब्ला बिनि फिसा फिसौफ्रानो दिनैनि समावहाय BPFजों थाफानानै हेंथा होदों। पलिटिक्स लाबोनो नाङा, बियो पलिटिक्सनि बाथ्रा नङा बियो, मिथिबायना। बबेबा मोनसे पलिटिक्सखौ फुनफानानैहाय कालार होफानानैहाय बाथ्रा बुंनो नाङा। सिदासो बिदों NOC-खौहाय उइद्र खालामना लाफिननो थाखाय। बेखौ मानो लानो हायाखै आरो बे बाथ्राखौ मानो गनायनो हायाखै हाग्रामाया? बिनि फिननायखौसो नांगौ। बेखायनो बर' फरायसा साफ्रोमखौबो आं बुङो साफ्रोमबो सरकारि मावख'आवहाय दावराव खालाम, सरकारि अफिसावहाय दावराव खालाम, स्कुल कलेजावहाय दावराव खालाम आरो गामिनि रायजो राजा साफ्रोमबो सापर्ट खालाम बे फरायसाफोरखौहाय। फरायसाफ्रानो इयुन जोलै, फरायसाफ्रानो रायजो बेंग्रा, फरायसाफ्रानो हारि फोसाबग्रा। बिनि अनगा सारा मुलुगावहाय जेबो गैया। दा बेखायनो आं सानदों दिनैनि रायज्लायनाया जुदि मिलायाब्ला हाग्रामा महिलारिनिखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायनि बेबस्था खालामनानै हो। बेनो बेस्ट जोंनि बर' हारिनि थाखाय। जाहाथे माब्लाबाबो बेबायदि दावराव दावसिया दा सोमजिथों। ओरैबायदि आदुवा नुखाबाय जों माने जोंनि बर'नि CMनि सालायनायखौहाय। आंबो इसेबां जेबो बुंनाय नङामोन, मानोना जों नुदों रायजोफोर। फारसेथिं क'क्राझाराव थानाय सेलेब्रिटिस एक्टर एक्ट्रेसफ्राबो हाग्रामा महिलारिजोंनो सापर्ट। मानोना बिसोरबो फैसानि थाखायनो बिसोरो बिखौहाय एंगारनो हाया आरो गोरोन्थि बाथ्राबो बुंनो हाया। माखासे इउटुबारफ्राबो नै मैया दाख्लैसो ओंखारनानैहाय बाथ्रा बुंदों नारसिन जानायनि खारनावहाय। नुगासिनो दं रायजोफोर, सेलेब्रिटिसफ्राबो बांसिन फैसानि उन खारग्रा गोजा। लाख लाख मिलियन साबस्क्राइब खालामनानै होयो। दा बैसोर बायदि सेलेब्रिटिसआ गावबा गाव फैसानि सायाव उन्दुनानै थानानै जेबो बुंनो हायै मानसि गोजा दिनैनि समावहाय। जेराव हारियानो जोबनो थांगासिनो दङ, हारिनि अलखदानो फैनो थांगासिनो दङ। खोनासंस्रायाखै, आसाम गभर्नमेन्टआबो खोनासंस्रायाखै आरो जोंनि BTC-नि मावथिफ्राबो खोनासंस्रायाखै। गासिबो पलिटिक्सनि खारनावनो बेबायदि सिरि जानानै दंजोबो। दा अब्लाबो जोंनि बर'फ्रा बुजिनो बाखि दंबावो, बुजिबावाखै रायजोफोर।
अब्ला नोंथांमोना आंनिफ्राय साबसिन गोरोंखा बेनिखायनो आं इसेबां बुंथ'ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि